खुलुमबाय फेयानाजारिनि चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ जोंहा नै फैनांलायबाय गौरांनि कालचारेल कमप्लेक्सआव लरेन्स इस्लारि डांगरिया आमार मजत उपस्थित 28 गोसाईगाँव समष्टिर सम्मानीय विधायक श्री जीरन बसुमतारी डांगरिया आमार मजत उपस्थित आमार EM डॉक्टर नीलुत स्वर्गीयारी डांगरिया आमार मजत उपस्थित कोकराझार जिलार डेपुटी कमिशनार माननीय श्री बर्णाली मैडम आमार मजत उपस्थित आमार रिसोर्स पार्सन श्री सुरजित कलिता स्टेट कन्सालटेंट टीचार ट्रेनिंग एंड पेडागोगी एक्सपार्ट और लगते डॉक्टर अजित बड़ो प्रिंसिपाल B.Ed कलेज एडुकेशन डिपार्टमेंटर आरो बेजों लोगोसे आरो सासे मानव गेदेर MLA जोंनि गेजेराव सफैनानै दङ श्री जीरन बसुमतारी गसाईगाँव कन्स्टिट्युएन्सिनिफ्राय दा जोंनि गेजेराव गासै आलासिफ्रा सफैजोब्बाय दा बेनिखायनो आं लेट खालामालासेनो মই लेट नखराखै মই এতিয়া এই সময়টো वेलकाम एड्रेस दिবৰ কাৰণে আমাৰ প্ৰতি ক্লাছাৰতে একলাখ একটা কিছুমান TLM বা বস্তু ৰাখিবৰ কাৰণে আলমিৰা বুকশেপ এটা আমি প্ৰদান কৰিছোঁ আমাৰ বৰ্তমান বাক্সা জিলাত 160 ক্লাছাৰ আছে প্ৰতি ক্লাছাৰতে আমি কিছু আমি এইটো দিব পাৰিছোঁ শিক্ষা বিভাগৰ বিভিন্ন চ্যালেঞ্জেছ আছে এই চ্যালেঞ্জেছসমূহ আমি আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত শিক্ষকসকলে বহুখিনি অৰিহণা যোগাব পাৰে যেনে ধৰণৰ তেওঁলোকৰ যি কৰ্মত দিয়া হৈছে যে এজন চিয়াচিয়ে এখন কমিউনিটি পাৰ্টিচিপেশ্যনৰ লগত সংগতি ৰাখি বিভিন্ন দিশত তেওঁ অৰিহণা যোগাব পাৰে আৰু এই চেলেঞ্জেছসমূহ আগুৱাই লৈ পেলাই আমি আমাৰ শিক্ষাৰ ক্ষেত্ৰখনক কেনেকৈ আগুৱাই দিব পাৰোঁ এইখিনি কৰ্মত যে তেওঁলোকে খুচি তৈয়াৰ কৰি লৈ পেলাই তেওঁ যদি जोङो बे फरायसालि मोनसेखौ जुदि जों डेभेलप खालामनांगौबा बे फरायसालियावहाय जोंनि SMC एसेम्बलिनि मेम्बार्सफोरनिफ्राय लानानै कमिउनिटिसफोरखौबो बे पार्टिकुलार एरियानि कमिउनिटिसफोरखौबो बै CRCफ्रानो मेइनलि अर्गानाइज खालामनांगौ आरो बिसोरो अर्गानाइज खालामनानै बे फरायसालिखौ जों माबोरै जौगालांनो हायो कमिउनिटिसफोरखौ बोरै फरायसालियाव जों जौगाहोनो हायो थ' बेफोर खामानिफोरखौ CRCनि थ्रुयै खालामनाय जायो आरो लोगोसे CRCफोरा मेइनलि फार्स्ट ट्रानजेक्सन बे फार्स्ट ट्रानजेक्सनाव बिसोर डेमनस्ट्रेसन होनांगौ आरो बिसोर टिचार्सफोरा जुदि क्लास लायो बे क्लास खालामनायावहाय बिसोर अबजारभेसन खालामनांगौ अबजारभेसन खालामनानै बिसोर नुबाय जे क्लासा इफेक्टिभ जायाखै अब्ला बिसोर सेम लेसनखौ लानानै बिसोर डेमनस्ट्रेसन खालामनानै टिचार्सफोरनो देखायनांगौ अरायबो चिफ सारनि दैदेननायाव जों गोबां खामानि मावगासिनो दङ आरो गोबां माने बेबायदि रोखोमनि स्किम्सफोरबो दिनै अलरेडि लन्च खालामगासिनो दङ दा बेवहाय जों बुंनो हायो जे जोंहा माखासे गियान सार बिथांखि होननाय मोनसे प्रग्राम दं फ्लेक्सि प्रग्राम दं बे फ्लेक्सि प्रग्रामनि आन्दाराव गोबां रोखोमनि एक्टिभिटिसफोर खालामनाय जादों जेरैहाय जोंहा स्कुल एडपसन प्रग्राम बेवहाय सोरबा पलिटिशियान्सफ्राबो दं बेवहाय सोरबा माने गुबुन डिपार्टमेन्टनि रायजोफ्राबो बेवहाय गावनि खाथिनि स्कुलखौबो एडप्ट खालामनानै बै फरायसालिखौ माबोरैहाय जौगाहोगोन दा बे फरायसालियाव थांनानै हयथ' फिजिकेलिबाबो बिसोरो थांनानै हयथ' सापर्ट खालामहैगोन सोरबाया हयथ' मेटेरियेल्स फाननानैबो बेखौ सापर्ट खालामो दा बेवहाय जोंहा गोबां रोखोमनि जों साक्सेस जानायखौ नुदों आरो गोबां रोखोमनि नै बेनो आसोला बे लिडारा जोंना बेहाय थानायनि लिडारा बेनो बिथांमोनहा अफिसनि मावथि आइजोफोर आलासि फैथ'वाखै नालाय ओमफ्राय एसे रेस्ट लादों बिथांमोनहा दा आलासि फैबा आलासिफोरखौ सिबिसिगोन बिसोरनो आलासिफ्रा फैथ'वाखै हैनै जोंना बसा दानिया जों ओंखारबाय थांनोसै जोङो बेसे थाबावनो ना
बोथोरा बिराद मोजांमोन थान्दा थान्दा सान्दुं गैया थांसै र'